बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। बङाइगावआव सासे गान्जा फालांगिरि हमजादों। दिनै फुंबिलि समाव पुलिसनि अपारेशनाव बङाइगावनि नाराफिटा गामियाव सासे गान्जा फालांगिरिखौ गोबां बिबांनि गान्जाजों हमनो हायो। हमजानाय फालांगिरिखौ नरफिटा गामिनि 30 बोसोर बैसोनि आल्ताफ हुसेन होननानै मिथिहोदों पुलिसआ। गान्जा फालांगिरि आल्ताफनिफ्राय खमैबो 21 किल' 200 ग्राम गान्जा बोखांनो हादों। मोनसे सिखाव सुलुंनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै गिरुकाबारि पुलिस थानानि असि नबज्योति रायनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया अपारेशन खालामनानै गावनि न'आवनो लाखिनाय हालोदाव गान्जाखौ बोखांनो हायो। नैथियाव दङ। क'क्राझारनि बान्दरमरि दैयाव गब'ना सासे लाइमोननि जिउ खहा। क'क्राझार सहरनि खोला फारसे साखाथियाव थानाय खेरखामुरि बान्दरमरियाव दुगैनो थांनायाव सासे लाइमोननि जिउ खहा। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार सहरनि खोला फारसे थानाय नाराबारि गामिनि 25 बोसोर बैसोनि बल' बैश्वास मुंनि सेंग्राया मैया समबारनि बेलासि 5 रिंगायाव गावनि सा 10 लोगोफोरजों बान्दरमरि दैयाव दुगैनो थांदोंमोन। दैयाव सानस्रि दुगैबाय थानाय बुब्लियावनो बल' बिश्वासआ सानस्रिनो रोङैनि थाखाय दैयाव गब'ना जायगायावनो जिउ गोमायो होनना बिथांनि लोगोफोरा फोरमायो। दैयाव गब'ना जिउ गोमानाय बल' बिश्वासखौ क'क्राझार पुलिस थानानि हानजासे पुलिसआ थांनानै जाथायथिलिनिफ्राय बोखांनो हायो। थामथियाव दङ। आसामाव गोदान SOP फोसावदों। आसामनि सावस्रि मन्थ्रि केशब महन्त बिथाङा दिनै गोदान SOP फोसावना होदों। थांनाय 10 साननि गेजेराव आसामनि कर'ना रिपर्टखौ नोजोर बोनानै आसाम सरकारनि बिथांखि बादियै सावस्रि मन्थ्रि केशब महन्तआ दिनै गोदान SOP फोसावना होदों। बे गोदान नेमखान्थियाव जिल्लाफोरखौ मोनथाम खोलोबाव राननाय जादों। खायसे जिल्लाफोरखौ आबुं लकडाउन, खायसे जिल्लाफोरखौ आगोलनि बादिनो एसे रेहाय होनानै बेलासिनि 2 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम कार्फ्यु फोसावदों आरो खायसे जिल्लाफोरखौ बेलासिनि 5 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम कार्फ्यु फोसावना होदों। मख'नो गोनांदि गं 7 जिल्लाफोरखौ आबुं लकडाउन फोसावना होदों। गं 7 आबुं लकडाउन जिल्लाफोरा 7 साननि थाखाय आबुं लकडाउन थागोन। गं 7 आबुं लकडाउन जिल्लाफोरा फारियै गवालपारा, लखिमपुर, गलाघाट, जरहाट, सनितपुर, बिश्वनाथ आरो मरिगाव। नैथि खोलोबाव दोनजानाय जिल्लाफोरा जादों शिबसागर, डिब्रुगड़, क'क्राझार, बरपेटा, नलबारि, बाक्सा, बजालि, कामरुप, दरं, नगाव, हजाइ, तिनसुकिया, धेमाजि, काछार, करिमगन्ज आरो कार्बि आंलं। बेलासिनि 5 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फ्यु फोसावजानाय जिल्लाफोरा जादों धुबुरी, कामरुप मेट्र', साउथ सालमारा, माजुलि, बङाइगाव, चिरां, उदालगुरि, सोनाब कार्बि आंलं, डिमा हासाव, सराइदेव आरो हाइलाकान्दि जिल्लाफोर। आवगायनि बादिनो गुबुन मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय खालामनायखौ आबुं बन्द फोसावदों। ब्रैथियाव दङ। बिटिआरआव ससियेल मिडियायाव सासे दैदेनगिरिनि मोनसे पस्टखौ लानानै गोख्रों सावरायलायनाय सोलिगासिनो। पस्टआव आसामनि मोनसे बियाबखौ फाननायनि बाथ्रा मख'दों 30 नं हरिसिङा बियाबनि MCLA सन्जय सरगयारिया। मख'नो गोनांदि बे पस्टनि सायाव सोंथिनाय सोंलुनि फिननायखौ एरायग्लांनानै जेबो मिथिया होनना बुंसारो आसामनि केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्म बिथाङा। बाथियाव दङ। तामुलपुर पुलिस थानानि आवथायनिफ्राय सिखावा बाइक खावनानै लाङो। थांनाय साननैसो सिगां तामुलपुरनि 11 माइल होननाय लामायाव मोनसे फिसा सौग्रावलायनाय जाब्रबथायनि थाखाय तामुलपुर रैखाथि बिफाना AS28, A8915 आरो AS01, BD8124 नाम्बारनि बाइक गंनैखौ तामुलपुर थानायाव दोनफैदोंमोन। मैया समबारखालि मटर साइकेलनि बिगोमाया गासै डकुमेन्टफोरखौ लानानै फैदोंमोन। बे समावनो गासै सैथोआ ओंखारो। बिनिनो AS28, A8915 नाम्बारनि R15 बाइकआ तामुलपुर थाना सिंनिफ्रायनो गोमाना दं। 24 घन्टा थानानि मोखाङाव पहरा होनायनि उनावबो थानानि सिंनिफ्रायनो बाइक गोमानाया गासै पुलिस बिफाननिनो लाजिनांथाव जादों बे गोमानाय जाथाया। दथियाव दङ। प्रमद बर'आ बुंदों BTC सान्थिनि थाखाय NIA नि नायबिजिरनो बिथोन होदों आसाम सरकारा। मैया चिरांनि गुरुभाषा नांदलबारिनि सम्पाबतियाव इरिगेसन बिफाननि नाला आरो गोलै मोब्लिब गोहो थावनियाव हरखाब नायखावहैयो प्रमद बर' बिथाङा। थांनाय समफोराव BP सम्पाबतिनि बाहागोफोरखौ गावनि खामानियाव बाहायदोंमोन, नाथाय रायजोनि जेबो मुलाम्फा जायाखै। बेनिखायनो दानिफ्राय बेबादिया जेबो सोलिनाय नङा होनना बुङो प्रमद बर' बिथाङा।
बिटिसिआव सान्थि आरो जौगानायनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारा NIA खौ माखासे बेलायाव बिजिरनाय आरो सिग्रोमनो बोलो होनाय जादों होननानै फोरमायदों प्रमद बर' बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।